बेफोरबायदि मोजां रिजाल्ट एबा हामनायफोरखौ खोनायोब्ला जोंबो गोसोआव ओरैबायदि गोजोननाय मोनो। दुई तिनजन दादा আহিব অলপ আগত ইহঁতে কৈছে আপুনি ভিডিঅ'টো আকৌ এৰক কাৰণ যেহেতু আপোনাৰ লগতে ৰিজাল্টটো আহিছে। নমস্কাৰ। হয় नों आगोलाव फैबाय ना? आं आवगोलावथ' आं फैनाय जायाखै किन्तु जाहा आफाखौ लाबोनाय जादोंमोन। आच्छा आच्छा माने फैदोंमोन आरो मा मा जिं हामबाय? जोंहा आफाहा जोङो गोजान माबायाव तेजपुरावबो ओमफ्राय उदालगुरियावबो बेजों लोगोसे क'क्राझारावबो दिन्थिनाय जादों। ओमफ्राय इयाव MRI ओमफ्राय CT स्केन ओमफ्राय कलनस्कपि खालामनाय जादों। ओमफ्राय कलनस्कपिफ्राव ओंखारदों रिपर्टआ केन्सार होननानै बुंदों आरो डक्टरनि रिपर्टआव। ओमफ्राय गोबाव सम बिदिनो ट्रिटमेन्ट लानाय जादों किन्तु जेबो मोजां इमप्रुभमेन्ट जानाय मोनाखैमोन। बेखौ जाहा आदैनि जुगेदि जों मिथिनानै ओमफ्राय आदैयानो जाहा मादार आइ दङ आइखौ लाबोदों आरो इयाव लाबोनानै ओमफ्राय खिथिफैबाय खिथिनायजों लोगोसे इयाव मेडिसिन लाना थांनाय जादों। दा मथा मथि माहासेसो जासिगोन दा माहासे कमप्लिटआनो जाबाय नामा। दा बेबायदि बारा गोबावलाय जायाखै आरो जाहा फादारा जोबोद इमप्रुभमेन्टआव फैदों आरो इयो सानाय दङमोन उदैयाव लोगोसे बेहा खिनायावबो एसे उसुबिदामोन माने थैबो थाङोमोन माने दा बेयाव दा जथेस्थ गैला माने थैयाथ' टटेलि गैखाला बेजों लोगोसे माबायाबो माने सानायाबो टटेलि माने जोबाखैबाबो माने 95% जोब्बाय अनलि 5% दङ। आगोलावथ' माने थाबायनो हायाखै थाबायनोबो हायामोन जानाय लोंनाय हायामोन मोजां जायो आरो थाबायो जानोबो हाबाय মানে মোৰ ল'ৰাটো এৰি ড্ৰাগছ লৈছিলে তো এতিয়া এসপ্তাহ হ'ল এইটো ঔষধ খোৱাটো বড়দিন आं दा फिसालाया सासे ड्राग्स लायोमोन आरोना ओमफ्राय दा आं बेनिफ्राय मुलि लांनानै दा सप्तासे जाबाय जानाया दा बर्थमान मोजाङानो बाहेरायाव थांदोंबाबो बियो जेबो खालामाखै ओरैनो मोजाङैनो फैफिनदों न'आवबो मोजाङैनो ओमफ्राय आगोलावथ' लाबाय थानाय समावहाय बिराद जेबो बुंनो हायामोन राग जोङोमोन दायो बिदि नङा आरो मोजाङानो दायो रायलायनाय मानाय मोजां जानायाबो मोजां जायो। माने जेनेबा सप्तायाव प्रमान मोनबाय आरोखि ना खिन्थु खनथाम जानांगौआवहाय खननैल' जानाय जादों। दे थेंक इउ বাইদেউ। নমস্কাৰ মই আজি আকৌ আহিছোঁ SK বৰুৱা ব্লক সোণক ভাইৰ লগত 6 মাহ পিছত মই আকৌ নতুন মেডিচিন পাইছোঁ। এইটো CCR হ'ল কেঞ্চাৰ পেচেণ্টৰ কাৰণে যিবিলাক বাৰবুদা কেঞ্চাৰত ভুগি আছে বহুত টাকা লছ হৈ আছে বাহিৰত গৈছে ক'তবা গৈছে বিয়া পোৱা হৈছে মানে এতিয়ালৈকে ভাল পোৱা নাই ইহঁতৰ কাৰণে গুড নিউজ হ'ল যে CCR এটা কেঞ্চাৰ পেচেণ্টৰ কাৰণে বহুত ভাল গুড নিউজ এই মেডিচিনটো আমি পাইছোঁ। এই মেডিচিনটো খালে বহুত ধৰণৰ কেঞ্চাৰ 3rd ষ্টেজলৈকে ভাল হৈ আছে। ইতিমধ্যে মোৰ লগত প্ৰমাণ আছে মই ভিডিঅ'ত এৰিব দিম ভাইটিক আৰু ডায়ালিচিছ পেচেণ্ট বহুত ডায়ালিচিছ পেচেণ্টক মই এইটো মুলি দিব পৰা নাই 3-4 দিন আগত এই মুলিটো আহিল মোৰ ওচৰত তো এইটো না আছিল এইটো ডায়ালিচিছ পেচেণ্টৰ কাৰণে বহুত ইম্পৰ্টেণ্ট হয়। এতিয়া সিজন আহি আছে মেলেৰিয়া টাইফয়েডৰ কাৰণে বহুত ঘৰে ঘৰে মেলেৰিয়া টাইফয়েড হৈ আছে। এইটো মোৰ একটা মেডিচিন হয় জুয়েছফুল যোৰ বাহিৰৰ পৰা আনিছোঁ মই ফেভাৰেক্স বুলি বেছি শ্ব' কৰা নাই মই বহুতে ডুপ্লিকেট কৰে বুলি তো এই তিনিটা মেডিচিন ইম্পৰ্টেণ্ট বহুত ঘৰত লাগি আছে বৰ্তমান কাৰণ বহুত মানুহ এতিয়াও বহুত ফোন কৰে দূৰৰ পৰা কোৰিয়াৰ কৰিব লাগে তো মই গোটেইফালে কোচিছ কৰি আছোঁ কোনোবা কোৰিয়াৰ কৰিব লাগে কোৰিয়াৰ কৰি আছোঁ কোনোবাই আহি লৈ আছে ইয়াতো ডিসকাউন্ট দি আছো আৰু সবচেয়ে ভাল কথা এটা সোনক ভাই মই খ্ৰীষ্টমাছৰ কাৰণে এটা কথা চিন্তা কৰিছো যে বহুত গৰীব মানুহ আছে না অলপ পইচাৰ কাৰণে মেডিচিন লবলৈ টেনচন কৰিছে তো মই কৈছো আপোনালোকে পইচা টেনচন কৰিব নালাগে খ্ৰীষ্টমাছৰ কাৰণে স্পেশাল অফাৰ মই 15% অফ দিছো মোৰ লাভটো নালাগে যিমান পেশেন্ট এতিয়া মোৰ লগত আহিব আমাৰ ক্ৰিটিক্যাল পেশেন্ট বিলাক বহুত গৰীব মানুহ আছে খাব পৰা নাই তো ইহঁতৰ কাৰণে মই 15% লেছ দিম
আপোনালোকে আগবাঢ়ি আহিলে হ'ল थैंक यू धन्यवाद लोगोफोर दाख्लै बावैसोनिफ्रायनो आङो भिडिअ होगासिनो दङ आइ लाभ बङाइगावनि ओरै खोलाहा थानाय नुथुनफारा होननाय जायगायावहाय बेबायदिनो सासे आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट खालामग्रा दङ नामा बिनि सुबरन्त नान्दी होननानै बुङो नोंथांमोना निश्चय भिडिअ नुसनखाबाय जानांगौ दा गोबांथार मानसिफोरानो मोजां जागासिनो दङ ओमफ्राय जोंबो गोसोआव ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आरो मानो होनना बुङोब्ला जों भिडिअ बानायनाय हिसाबैहाय बेफोरबायदि मोजां मोनोब्ला माने हामोब्ला जोंबो गोसोआव ओरैबायदि रंजाखांनाय फैयो ओमफ्राय आंखौ गोबांथार मानसिफ्रानो लोगो लानानै बुंदोंबो फंबाय नोंनि इउटुबाव नायनानैहाय जोङो बेबायदिनो मुलि लायनानै दा ओरैबायदि मोजां हामबाय माबाय आरो गोबांथार आरो हिसाब सारा ओमफ्राय भिडिअ लाजागोन नामा होननानैहाय आं बुंदोंमोन ओमफ्राय खायफा लाजियो आरो ओमफ्राय दा बाखिखिनि खायफा माने सारानो भिडिअ क्लिप लाखिनानै दङ हामनायफोरा जेरै केन्सार बेमारफ्राबो मोजां जादों बेबायदिनो गोबांथार नानानथा फाइल्सनि मानि हिसाब सारा बेमारनि दङ आरो ओमफ्राय जायफ्रा बथल लोंग्रा माग्रा बेफोरबो गोबाङानो गारनानै दं ओमफ्राय बेफोरखौ माने केमेरायाव लाबोआबो एसे उसुबिदा लाबोलाबो एसे उसुबिदा जायो मानो होनोब्ला खायफा न'खरनि गारजेनफ्रा एसे सिक्रेटफोरबो होदों आरो जेनेबा ओमफ्राय मोजांनि बाथ्रा जेनेबा गोबाङानो मोजां जागासिनो दङ ओमफ्राय जायफ्रा मोजां जाथ'वाखै आसा खालामदों बिथांमोनाबो थाबैनो मोजां जागोन बेजों लोगोसे कमेन्टफोरावबो आंखौ गोबांथार बुंहरदों आरो फंबाय नोंनि भिडिअ नायनानै बेफोरबायदि फाइल्स बेमारफोरनिफ्राय माने सोखाजानायखौ मोननो हाबाय रैखा मोनबाय होननानैहाय दा जोंबो बेबायदिनो आरो भिडिअ बानायनाय हिसाबैहाय सोरबा मोजां जायोब्ला गोसोआव ओरैबायदि रंजानाय मोनो आरोखि जायहा बेमार जायो जायहा बेमार आजाराव भुगियो बिथांमोनासो मिथिगौ माबायदि खस्थ' दा बेनिखायनो हामनांगौ बयबो मोजां जानांगौ दा आसा खालामदों बयबो मोजां जागोन ओमफ्राय बेमाराथ' जानोब्ला गोरलै गानोब्ला गोब्राब जाहैबाय दा बेनिखायनो जायफ्रा ट्रिटमेन्ट खालामनो गोसो लोंनो हागोन एड्रेसखौथ' आं खोन्थाखाबाय आइ लाभ बङाइगावनि एसे खोलाहा नुथुनफारा होनो बेटारि गारिफोर एबा टट' गारिफोरखौ बुंब्लाबो डाइरेक्ट लाबोखायो ओमफ्राय सारनाव कल खालाम सारानो डाइरेक्ट कलखौ रिसिभ खालामनानैहाय जायगाखौहाय खिथाहरखायो आरो दा लोगोफोर आङो खेबसे भिडिअखौ लानानै फैबावबाय माखासे हामनायफ्रा सार्टिफाइ होदों आरो सारजोंनो भिडिअ लादों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर बेफोरबायदि भुगिनानै दङब्ला निश्चय सारजोंहाय डाइरेक्ट कन्टेक्ट खालामदो ओमफ्राय लायदो आरोखि